बिटिआर एकर्डखौ मान होनानै एनडिएफबि आरडिनि जायफोर सोद्रोमाफ्रा इउपिपिएलआव जइन जादों बिथांमोन गासैखौबो जोङो जयै दिनैहाय लिंहरज्लायनानै मोखां नायज्लायनो आरो जोङो जयैहाय बेयाव मोनसे जथुमा खुंदों। ओमफ्राय बेयाव जोङो मोनसे एस'सिएसनबो दानानै लानाय जादों। बेयाव दैदेनगिरिफोर जोङो फसंनाय जादों। ओमफ्राय लोगोसे फैबाय थानाय समफोरावहाय जोङो बे एस'सिएसना माबोरैहाय इउपिपिएलखौहाय माने सरकाराव लाबोनायाव माबायदि हाबा मावलांनो हायो जोङो बेखौ सावरायज्लायनानै जोङो माखासे डिसिसनफोर लादों। आरो जोङो इउपिपिएलखौहाय माने सरकाराव लाबोनो मदद होनो थाखाय जोङो माने थांखि लादों। दिनैनि बे नोंथांमोननि कमिटि मोनसे एसोसिएसन दानायनि गेजेरजों साबैसे सोद्रोमाया बाहागो लानो हादों? बेवहाय जोङो टटेलि 35 जन दिनै जोङो बाहागो लाफैदों। माखासेफ्रा सफैयाखै। औ 35 जन जोङो दिनै बेयाव बाहागो आरडि ग्रुपनि बियो औ गासैबो हार्डक'र सोद्रोमाफोर आरो नोंथांमोना फैबाय थानाय इउपिपिएलनि जिखिनि देरहानांगौ सार्टआव नोंथांमोननि आरडि ग्रुपनिफ्राय माबायदि बिहोमा लागोन, माबायदि खामानि मावगोन? औ जोङो जेसेबां हायो जोङो जोंनि मिथिनाय जोंनि सिनायनाय रायजो राजा जोंनि बिदा फंबायफोरखौबो जोङो हागौमानि माने मोजां खोथाखौ फोरमायनानै जोङो लाबोनो नाजाबाय थादों। जोंनि माखासे सोद्रोमाफ्रा माने बेखौ नाजाबाय थादों। आरो जोंनि जि आरडिनि सोद्रोमा जायफोर माने दिनैसिमबो बाहागो लायाखै बा ओरैनो दङ जों बिथांमोनखौबो जोङो खावलायबाय थादों जे नोंथांमोना मोजांनि थाखाय बिटिआर एकर्डखौ मान होनो थाखाय इउपिपिएलआव जेनेबा जइन जाफैनांगौ होननानैहाय जोङो बिथांमोनखौ खावलायदों। बेबायदिनो माखासे हाबाफारिफोरखौ जोङो नाजाबाय थादों। मोनसे सोंथि रायजो राजानि आरोखि गोसोआव सिखाबाय थायो। आरडि ग्रुपनिफ्राय बिटिआरखौ मावफुंनायाव माबायदि मदद एबा माबायदि मावलांनो थाखाय नोंथांमोना थांखि लादों बे मोनसे सोंथि सिखाबाय थायो। बेनि गेजेरजों नोंथांमोना मा बुंनो सानो? बिटिआर एकर्डआथ' जायखौ जोङो माने एकर्ड खालामनानै लाबोबाय बेखौथ' सरकारानो दा अट'मेटिकेलि मावफुंबाय थाखादों। बेजों लोगोसे बे एकर्डखौ माने इउपिपिएल सरकारा मान होयो हिसाबै इउपिपिएल सरकारा मान होयो आरो बिपिएफ सरकारा बे एकर्डखौ मान होयिखाय जोङो सानदों जे इउपिपिएलआ बे एकर्डखौ मावफुंनायावहाय आरो आद्रा थाबावनाय जि एकर्डनि हाबाफारिफोर बेखौ मावफुंनायाव इउपिपिएलआ माने बिहोमा लागोन। बिनिखायनो जोङो इउपिपिएलनिखौहाय लोगो जानानै इउपिपिएलजों लोगो जानानै जोंबो बे खामानिखौ मदद होफालांनो थाखायसो जोङो सिन्था खालामदों। जोंथ' बे सेटिसफेक्सन दं होननानै जों माखासेफ्रा सिन्था खालामनायखायनो दिनै इउपिपिएलआव जइन जादों। बेवहाय जोंहा माने गोबां बेवहाय जोङो एकर्ड खालामनायावहाय जोंबो गोबां माने बार्गेनिं खालामहैदों। जोंनि एनडिएफबिनिफ्रायबो मोजां गाज्रि जों गोबां माने नायदों। ओमफ्राय हानायखिनिखौ जोङो नारसिनदों जे बेबायदिया जानाय नङा। ओमफ्राय माखासे खोथाफोरखौ जोंबो मिथिजोबा। बेनिखायनो जों बिथांमोनखौ माने सोंनानैबो लादों जे मोनसे खोथा जोङो बै एरिया एक्सटेनसननि खोथा सनितपुरथिङै बे खोथायावहाय माने जोंनि माखासेफ्रा बुंदोंमोन जे बेखौ खेबसेनो एक्सटेनसन खालामजायो ना खालामजाया होननानै जों बे ड्राफ्टिं कमिटिनि मानसिफोरनाव सोंदोंमोन आरो जे बे कमिसन दायालाबा बेखौ डाइरेक्ट एक्सटेनसन खालामजाया होमबा होननानैहाय बिथांमोना बुंदों बे बिथिङैथ' नोङो 6 सिडुलनि पावारा बिथिङै गैथ'वा। नोंसिनि बे एरियायावल' बे 6 सिडुलनि जे पावार बियो दङ बेखौ बेबायदि बारायब्ला माने सिस्टेमजों थांनाय जानाय नङा। बेनिखायनो बियो कमिसननि थ्रुयै जुदि थाङोब्ला बियो माने जाफुंगोन मोजाङैनो सिस्टेमजों जाफुंगोन होननानै बिथांमोना बुंदों। जोंबो बुजिदों, जोंबो मिथियामोन नालाय। दा बिदिनो बेखायनो माखासेफ्राबो मिथियालाबा गोबां खोथा बुंनो हागौ जेबो गैया माया। खिन्थु जोङो सानदों नंगौ बेयो मोजाङैनो मोजां मोनसे मोजां एकर्ड आरो गोबां डेभेलपमेन्ट फैदों। बेफोरखौ जोङो फोथायनानै सानदों जे बे मोनसे मोजां बिटिआर एकर्ड जों बेखायनो बेखौ मान होनांगौ होननानै जोङो सिन्था खालामदों। दिनैनि दिनाव नोंथांमोननि रिहेबिलिटेसननि खामानिया बेसेबां आगबारिनानै दङ? रिहेबिलिटेसननि खोथाया जोङो दाखालि जोङो क'क्राझारावबो बिथां हिमन्त बिश्व शर्माखौ लोगो मोन्दोंमोन। ओमफ्राय बिथांनि सिगाङावबो गोबां एनडिएफबिनि माखासेफोर आरो एनडिएफबिएसनि माखासेफोरबो दङ। बिथांमोनाबो सोंदों जे बिथाङा जोङो मास मोनसे टाइम बिदों आरो हिमन्त बिश्व शर्माया जे मास मोनसे टाइम आंनो होदो बेनि गेजेराव आङो स्टार्ट खालामनोसै होननानैहाय। ओमफ्राय लकडाउननि बा माबा माबि बेमारनि थाखाय हयथ' थाब जायाखै जानो हागौ। खिन्थु जोङो थाबखौनो लुबैदों। ओमफ्राय दाहालागै एसे आवगायबाय थादों होननानै माने जों इनफर्म मोनदों आरो। बिथांमोना माने अबे खोथाखौ सिन्था खालामनानै बिथांमोना थाबोदों जोंबो सिन्था खालामबाय थायो। खिन्थु जोंनि सिन्था धाराया एसे गुबुन। जोङो सिन्था खालामदों जे बिथां रन्जन दैमारि सारा जेलावहाय हरफिननायखाय
माखासे जोंनि सोद्रोमाफोरनि गेजेराव मोनसे गुलाय गुजाय हयथ' साननाय सफैदोंमोन जानो हागौ जे मानो बेल एक्सटेनसन खालामाखिसै बा माबा माबि अनेक खोथा आरो खिन्थु जोङो दिनै माखासेफ्रा माने सिन्था खालामदों आरो जे बेबायदिजों जानाय नङा जे बिटिआर एकर्डनि जे नेम निथि जे आयेन बेजोंहाय जोंनि जे रन्जन दैमारि सार बिथाङा गहैगोन होननानै जोङो सिन्था खालामदों आरो लोगोसे फैबाय थानाय समाव UPPLआ सरकाराव फैब्ला जोङो बिथांमोनखौ उदां खालामनायनि जि राहा बेखौ UPPL सरकारा मावनांगौ होननानै जोङो UPPLनि आफादगिरि बिथां प्रमद बर' सारनोबो जोङो मेम'रेन्डामबो होखांखाबाय बिनि 1 नाम्बारावनो जोङो रन्जन दैमारि सारजों लोगोसे जायफोर जेलाव दङ बिथांमोननि केस आरो बिथांमोनखौ उदां खालामनायनि जि राहा बेखौहाय सरकाराव फैनाय लोगो लोगो मावग्रोनांगोन होननानै जोङो डिमान्ड होखादों दा बे हिसाबै माखासे जायफोर थाबोदों बिथांमोनाबो माने गोनो गोथो सानदों जानो हागौ बा गोसो जानानैबो सोरबा थाबोदोंबो जानो हागौ खिन्थु जोङो दा बे समाव खावलायगोन आरो बिथांमोनाबो फैयोब्ला जोङो मोजां जागोन नोंथांमोना UPPLखौ सापर्ट खालामबाय फैबाय थानाय समाव जुदि UPPLआ थारैनो सरकार दामारोब्ला रायजो राजानि बर' रायजो राजाया गोबां जेंनायाव गोलैदों जानायनि हर थांनानै थानायनि माखासे देहा हेल्थ बेफोरबायदि थांनाय बिनि खेथ्रआव नोंथांमोना माबायदि खामानि मावनो एबा रायजो राजानि सायाव माबायदि नोजोर लाखिनो थांखि लादों? औ बेखौथ' जोंहा दा केन्डिडेट हिसाबैबो जोङो रन्जन दैमारि ग्रुपनिफ्राय जोङो बे दानि बे सरकारावहाय जोङो होनोबो मोनाखिसै केन्डिडेट हिसाबै जुदि मावनो हायोब्लाथ' साबसिन जागौमोन थेवबो माखासे सिचुवेसन बा माखासे माबाफोरनि टेकनिकेल प्रब्लेमफोरनि थाखाय जों बेखिनिखौ हायाखैब्लाबो दिनै जोङो फैबाय थानाय समाव सरकाराव फैयोब्ला जोङो बिथांमोनजों थानानै आरो जोंनि माखासे सोद्रोमाफोरखौ दिनै UPPLआ बिबानबो होदों बे बिबाननि जि जोंनो मावनो हानाय जि जोंनो गोहो बिनि थ्रुयैनो जोङो रायजो राजाफोरजों बा UPPL सरकारखौ जोङो नारसिननानै बा थाफानानै जोङो माखासे जि प्रब्लेमफोर जाबाय थानाय बेखौ जोङो आसि दिन्थिनानै जोङो मावहोनो हागोन होननानै जोङो माने फोथायदों आरो मोनसे एस'सियेसन हिसाबै माबा दाफुंनानै दोनथ'नाय जाबाय जोङो मुंखौहाय दोनथ'नाय जायाखै जोङो नेक्स्ट टाइम आरोबाव मोजां सावरायनानै जों बे मोजां मोनसे मुं खालामनानै जोङो माखासे मेम'रेन्डामबो जोङो आरोबाव गोदानै जोङो बिथां UPPLनि प्रेसिडेन्ट प्रमद बर' सारनो जोङो होबावनो सानदों ओमफ्राय बिनि गेजेराव जोङो बे मोनसे पइन्ट हिसाबै जोङो मुंख'नो सानदों जे UPPLआ सरकाराव फैयोब्ला बिथां रन्जन दैमारिजों लोगोसे जेसेबां माने जेलाव दङ बिथांमोनखौ उदां खालामनायनि जि राहा बेखौ UPPL सरकारा होनांगौ प्रेसार होनांगौ होननानैहाय जोङो दिनैनि बे जथुम्मायाव एस'सियेसन जि दानाय बेवहाय मेम'रेन्डाम जि लिरगोन बिनि पइन्ट मोनसे हिसाबै आं नोंथांमोननो खोन्थाबाय बेखौबो होफानाय जादों आरो दिनै जोंहा मोनसे रन्जन दैमारि ग्रुपनि गासै जाय बिथांमोना जोंनि गेजेराव रन्जन दैमारि ग्रुपनिफ्राय जाय बिथांमोना UPPL दोलोआवहाय जइन जाबाय UPPL दोलोखौ सापर्ट खालामनो भटआव देरहाहोनो सरकार दानायाव सापर्ट खालामनो होननानै जोङो खायसे NDFनि सोद्रोमाफोरा दिनै जों बेयावहाय मोनसे जथुम्मा लादों मोनसे एस'सियेसन दानानै लानाय जाबाय दा जोंहा बे एस'सियेसननि मुंखौहाय जों दोननाय जाथ'वाखै उनावहाय जोङो दोनगोन होननानै थिरांथा खालामदों बेयावहाय जोंहा गासै प्रेसिडेन्ट भाइस प्रेसिडेन्ट सेक्रेटारि जेनेरेल सेक्रेटारि ओमफ्रायो फारसे अर्गेनाइजिं सेक्रेटारि आरो माखासे मेम्बार हिसाबै जों सायख'नानै लानाय जाबाय गिबियावनो जोंहा प्रेसिडेन्ट हिसाबै जोंहा जोंनि नैबे दा एस'सियेसननिफ्राय बिथां सिगांनि रन्जन दैमारि ग्रुपनि एक्स NDFB बिथां इनफरमेसन पाब्लिसिटि सेक्रेटारि बिथां N अखाहादै बिथांखौनो जों प्रेसिडेन्ट हिसाबै जोंनि नैबे एस'सियेसनाव दानानै लानाय जाबाय आरो बेजों लोगोसे भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै जोंहा दैदेनगिरि दौलेंबो होननानै जों बिथांखौ बुंनाय जायो बिथांखौ भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै जों गायसननाय जाबाय आरो बेजों लोगोसे जोंहा सेक्रेटारि हिसाबै आंनो जाहैबाय बिफिननाय आंखौ ओरैनो आसल नाम हिसाबै फुकन बसुमतारिबो होननानै बुङो आफादाव हिसाबै सिगाङावहाय आंखौहाय बिफिननाय हिसाबै बुङोमोन ओमफ्राय जोंहा एसिसटेन्ट जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै जोंहा दङ आरो सासेबाव बिथां सानजानिनो बेबो एखे बिथाङा बिफिननाय बिथांनि मुङाबो बिफिननाय ओरैनो आसल मुङा फैला बर' आरो बेजों लोगोसे जोंहा दंबावो अर्गेनाइजिं सेक्रेटारि हिसाबै जोंना सिगांनि एसिसटेन्ट फाइनान्स सेक्रेटारि बिथां बि आनजार बिथांखौ जोंहा
अर्गेनाइजिं सेक्रेटारि हिसाबै जों गायसननाय जाबाय। बेजों लोगोसे बाखिखिनि जाखिनि होबावनांगौ बिबानफोर बेखौ जों उनावहाय लासैनो होलांबाय थासिगोन आरो दा जोंनि बिबान नैबे एस'सियेसनाव बिबान होनाय माबाफ्रा बेखिनियावनो जोबथ'बाय बाखिखौ जों उनावबो सिन्था खालामबावगोन।